हेल' लोगोफोर, स्कुलाव थांनो रेडि जाबाय, देलायखांबायबो आङो। स्कुलाव थांनोसै। थाबायबायानो आङो। न'निफ्राय स्कुलसिम थाबायलाङोबा 15 मिनिटआनो लायो। आङो थाबायनानैसो थाङो। थाबायगासिनो आङो नै, लामायाव सासे मानसिखौनो नुवा। लामायाबो एसेबो मोजां नंखाया नै। अखा हादोंना, हाखर हाखर एकदम दै थाजोबखायो। बेवहायथ' लाजाखाया नै लामाया एकदम हाखर गोथौ जानानैसो थाबाय। थाबायनोनो लामाखौनो मोनखाया। स्कुल खाथिनिथार आरोना बियो। एकदम लाजाया लामायानो। गारि गिदिर फैबाथ' सारफावजोबजाखायो। थेवब्लाबो उफाय गैया, थाबायनानै थांनांगौ जायोना, सारफाव जाबाबो उफाय गैया आरो। मोनफैबायानो स्कुलाव, जा गोबाव जाखाबायमोन, मास मोनथामसोआनो जाखानोसै। दैब'बारि जालायथारबाय, सामथाइ दुजोबलायथारबाय। मेदाम मोनाबो दंफैयो। मेदामजोब, सारमोन। बियो जोंनि हस्टेल। दा जोङो हस्टेलाव बोरमा खासि जानो थांगासिनो। मेट्रिक पास जानायनि बोरमा खासि मोनजायोनो। आरो दा गोबाङानो सोंहरगोन बबे स्कुलनि बबे जायगानि। आं खोन्थाखानोसै लोगोफोर, चिरां डिस्ट्रिक्टनि, गामिया रुनिकाटा, स्कुलनि नामा UN एकाडेमि। हस्टेलाव सफैबायानो नै, गासिबो सारमोन मेदाम मोनाबो गासिबो जिरायनानै दङ। गासिबो सार मोनजोब, मेदाम मोनजोब बिसोरो। ओंखाम जानो रेडि जाबायानो। बोरमा खासिजों होख्लायथारनोसै जानाया लोगोफोर।